खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 1 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मैया 14 नं चिरां-दुवार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव धोरोम फुजिग्रा थावनिफोराव गासै 2 लाखनि चेक राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गुबुन गुबुन थावनिफोराव ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोरनि थावनिफोरखौ लानानै जौगाखांहोनांगौनि नोजोरजों आलारि सोरां बिथांखिखौ सिगाङाव दोननानै बिथांमोनहा गासैबो धोरोमारि आफादफोरनो गासै 2 लाखनि रांनि अनसुंथाइ होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेखौ नोजोर बोनानैनो मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां-दुवार बियाबनि सिङाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों गासै धोरोमारि फुजिग्रा थावनिफोरखौ जौगाखांहोनांगौखौ नोजोर बोनानै गासै 2 लाख राङै चेक राननानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकाराव गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोरा गावजों गाव नायलायनो हायै एना-एनि जानानै थाबायमोन, जायखौ आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा गोरोबहोफिननांगौ आरो साफ्रोमबो धोरोमारि फुजिग्राफोरा गावजों गावनि गेजेराव अनलायनानै थानांगौखौ नोजोर बोनानै लोगोसे साफ्रोमबो धोरोमारिफोरनि गेजेराव जेबो फारागथि गैयालासे समाजाव बयबो थांनानै थानो हानायखौ नोजोर बोनानैनो बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जोबोद गोजोनथाव खौरां, सानै बर' लाइमोनफोरा फिन माहारियारि थाखोआव गेलेनानै मेडेल देरहानो हाबोदों, जायखौ लानानै ओनसोलाव गोबां रंजानायखौबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2023 मायथाइनि 37थि नेशनेल गेम बादायलायनाया गवा रायजोआव सोलिबाय थानायखौ मिथिनो मोन्दों, जेराव थांनाय 25 अक्ट'बरनिफ्राय 9 नभेम्बरसिम सोलिबाय थादों। नंगौ, बे बादायलायनायावनो गुबैयै आसामनि जानानैबो गोबां बर' लाइमोनफोरा बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव मैया गवायाव जानाय बे बादायलायनायाव गुबैयै 2 बर' लाइमोनफोरा मेडेल देरहानो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। लोगोसे बिथांमोना मैया न'आव सफैनायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांथि बे देरहानाय गुबै 2 लाइमोनफोरा फारियै जिउथि बर' आरो दिबिका बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बिथांमोनहा मार्शियेल आर्ट्सआव देरहानो हादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों, जायखौ लानानै बिथांमोनहा फैबाय थानाय गेम्सफोराव फिन सनानि मेडेल देरहागोन होननानैबो आसा खालामनाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फटबजरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाय गुरुदेव कालिचरन ब्रह्म फरायसालिमायाव मोनसे दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव गुबैयै बिटिआर आरो बिकेडब्लिउएसि गावखुंथायनि गेजेरजों बर' माहारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानाय बे आयदाखौ लानानैनो गुवारै आरो गोथौयै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबैयै बे सावरायलायनायखौ गासै दैदेनगिरि आरो मेलेमजिबिफोरखौ लानानैनो सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन जायगायाव लाबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय फटबजरा महकुमानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ लानानै बे सावरायलायनायखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे सावरायलायनाय हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन आरो जिल्लानि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआर गोरोबथाया बर' हारिनिनो गोजोन आरो रैखाथिनि गोरोबथा, बेखायनो जों बेखौ खौसेयै मावफुंलांनांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। मख'नो गोनांदि थारैनो बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोर आरो बिकेडब्लिउएसि गावखुंथायखौ गोजोरै दाफुंनायखौ लानानैनो बे सावरायलायनायखौ लानाय जादों होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबावनाय जादों। जेब्लासिम आलादा रायजो बड'लेण्डखौ मोना अब्लासिम जिरायनानै थानाय नङा। बड'लेण्डआ साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि गोसोनि हास्थायनाय।
बेखौ लानानैनो अल बड' एक्स भलान्टियार फर्सआ जोनोम जाखादों। ओंखायनो बडलेण्ड मोनागौमानि जिरायनानै थानाय गैया। जों थैब्लाबो बडलेण्ड मोनलांगोन बेखौ हास्थायनानै जोङो दासिमबो बडलेण्ड सोमावसारनायखौ नागाराखै। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों अल बड' एक्स भलान्टियार फर्सनि मानगोनां लोगो आफादगिरि बान्दु ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बायदि आफादफोरा आथिखालावबो बडलेण्ड सोमावसारनानै सम सम सोमावसारबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बडलेण्ड आलादा रायजोआनो जोंनि बर'फोरनि साफ्रोमनिबो मोनथायखा एबा बेखौ लानानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आफादफोरा जोनोम जाबोदों आरो थैलांदों। लोगोसे गुबुन गुबुन आफादफोराबो बायदि गोरोबथाफोरबो खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो अल बड' एक्स भलान्टियार फर्सआ बडलेण्ड आलादा रायजो सोरजिनो थाखायनो जोनोम जाखादों। बेनिखायनो बे आफादा माब्लाबाबो जिरायनाय नङा एबा मोनागौमानि जिरायनानै थानाय नङा। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मानगोनां लोगो आफादगिरि बान्दुराम ब्रह्म बिथाङा। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला अल बड' एक्स भलान्टियार फर्सआ जेब्लासिम बडलेण्ड रायजोखौ मोना अब्लासिम जिरायनानै थानाय गैया आरो बियो माब्लाबाबो सोरबा राजनिथि आफादफोरजों थांफानाय नङा। गिबियाव बिटिसि गोरोबथा जाबाय, बिएसि जाबाय, आथिखालाव बिटिआर गोरोबथा जाबाय। अब्लासिमबो एक्स भलान्टियार फर्सआ रावबो राजखान्थि आफादफोरजों थांफानाय गैया एबा रावबो राजखान्थि आफादफोरजों लोगो लाफायाखै होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनिखायनो बड'फानि सानस्रिखौ लानानैनो एक्स भलान्टियार फर्सआ आलादा रायजो बडलेण्ड मोनागौमानि जेब्लाबो सोमावसारलांबाय थागोन होनना बुंथिनानै होदों। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां, रायजोनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम सरकारजों खुंजानो गोनां 12,000निबो बांसिन साख्रिनि लांदां जानानै थानाय मासिखौ फिलआप खालामनांगौनि थांखिजों एडभार्टाइजमेन्टखौ मैया फोसावनानै होनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ आथिखालाव हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा गावसिनि खोथा होनाय बायदियै ओनसोलाव एबा रायजोआव गासै 1 लाखनिबो बांसिन लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होनो नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै बिथांमोनहा साख्रिनि थिसनथाइखौ होनाय जाबाय बेखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। जेराव बिथांमोनहा दासिमाव गावसिनि 1 लाख टारगेटनि गेजेराव गासै 75निबो बांसिन साख्रिखौ होखांबाय। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव गासै 12,000निबो बांसिन साख्रिनि थिसनथाइया ओंखारबावनाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव गुबैयै मोननै केटेगरि दङ, जेराव मोनसेया थार्ड ग्रेड आरो मोनसेया 4th ग्रेड। लोगोसे बेनि गासैबो एडभार्टाइजमेन्टआ फैगौ 10 नभेम्बराव आबुङै ओंखारगोन। लोगोसे अनलाइन एप्लाइखौबो 10 नभेम्बरनिफ्राय खालामनो हागोन। बेनिखायनो जायफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा बे एडभार्टाइजमेन्टखौ नायनानै लानो हागोन। लोगोसे रेडि जानानै थानो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों।